Hello everyone, welcome back to my new video guys. नोंथांमोननि दिनै आङो guys आंनि स्टोरी नै गारि लानायनि स्टोरीखौ एसे फोरमायगोन guys नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय guys. So guys आं दा नै guys एसे फोरमायनो नागिरदों guys आं गारि लानायनि स्टोरीखौ guys आंनि बे गारिखौ फार्स्ट ओंखारनाय दिननिफ्रायनो guys बहुत माने फिदा आरोना guys माने KTM गारिनि आं बिराद फाग्ला बिराद माने इन्ट्रेस्ट आरो सिगां क्लास 5 निफ्रायनो आं बिराद माने प्रथम गारि नुजेननायनिफ्रायनो ओंखारनायनिफ्राय बेखौ बिराद माने फिदा गाइस बहुत गाहाम मोनो स' गाइस आंखौ माने न'आवहाय माने रयेल एनफिल्ड लानो होदोंमोन आरोना जोंहा फादारा रयेल एनफिल्ड माने लाजानायखौ लुबैदोंमोन मानोना गाइस एसे गोजौना उथिनाय प्रब्लेम जायो बेनिखायनो माने बिराद गोजौखाय आंखौ लानो होआखैमोन आरोना थेवहाय आङो लास्टआवहाय आंखौ माने लाबाय आरोना बेखौ लानो होदोंमोन थेवबो गाइस आंनि सिमांखौ आङो माने जाफुंहोनानै गारिखौ लानो मोनना बहुत गोजोननाय मोनदों गाइस स' फादार मोनाबो जेबो आपत्ति खालामाखै आरोना गाइस जोंहा न'आवहाय ग्लेमार गंसे दंखायो ओमफ्राय बिदिनो लांलाय लाबोलाय खालामो आइखौ बा बाबाखौ थेवबो बेखौ लानायनि जेबो आपत्ति गैया गोजोननानैनो होदों ओमफ्राय आंबो होनायखौ बहुत गोजोननाय मोनदों गाइस बिदिनो गाइस सोरबाबो गावबा गाव सक थायो गारिनि आंना नैबे 200 BS6 KTM गोदान मडेल खौ लानानै बिराद माने मोजां मोनदों गोसोआव बा बिराद माने गावखौनो हेपि मोनदों माने बिदिनो आङो जेरावखि थांनो हायो माने आंखौ बे गारिया लाङो गाइस आं जेयाव माने थांनो गोसो बेरायनो थांनाय मानाय बिदिनो आङो आंनि खामानिफोरावहाय थांनो मानो जिमान आरो आंनि माने सल्भ खामानिफोराव माने आङो थांनो मोनदों बे गारिनि थाखायनो ओंखायनो आंनि गारिखौ आं गाइस थेंक्स बिश्वकर्मा गाइस बेनिखायनो गाइस गावबा गावनि गारिफोरखौ गाइस अननो नांगौ आरोना बहुत ओमफ्राय आंनि गारियावहाय गाइस माबा लादों गाइस केसआवहाय 2 लाख माने 2,25,000 गाइस बे गारियावहाय ओमफ्राय माइलेजआ आंनिया गाइस आंनि गारिया माइलेजआ आंना 26-27 गाइस सामथिं बिदि होबाय थायो आरोना गाइस आरो गाइस नोंथांमोना सलायनो खोथा गाइस एसे क्लासफोरखौ हमला सिरियासखौ खमायनाय क्लास हमनानै दि भिराव आरो ट्राफिकफोरावहाय एसे थाव जायो आरोना गाइस बिदिनो गाव गाइस सलायनो खोथा आरोना माइलेज मोननो गोनांबा गाइस थेवबो आंनिया 26-27 आं मोनबाय थादों गाइस स' गाइस आरो एसे फोरमायबावनि आंनि गारिनि बागै आं गारिखौ माने बहुत जोबोद मोजां मोनो आंनि गारिखौ सलायनानै गाइस आरो प्लास नों माने गारिनि जितु ब्रेक क्वालिटी बिराद मोजां बहुत मोजां मोनदों बे गारिखौ आं गाइस लानानै आंनि गारिया गाइस जेरै जाबाय दिनै माने 9 मान्थ जाबाय आरो 10 मान्थ जासिगोन माने जेनेबा थांनाय सरस्वती फुजायाव लादोंमोन आरो गणेश फुजायावहाय एबार गणेश फुजा फैबोला आंनिया 1 इयार कमप्लिट जागोन गाइस आंनि बाइकआ आंनि गारिखौ गाइस बहुत माने अनो आरोना बहुत केयार सलायो गाइस गारिखौ मानोना गाइस सब जि गारियानो जाया मानो गारिखौ गाइस बहुत अननो नांगौ बहुत केयार खालामनो गोनां गारिखौ मोजाङै सलायनांगौ गाइस अब्ला नोंनि गारिया मोजाङैनो थायो गाइस मोजाङैनो थायो नों गारिखौ जेब्ला मोजाङै लाखिगोन अब्ला नोंनि गारिया मोजाङैनो थालांगोन आरोना माने सलायनानै मोजां मोनलांबाय थागोन दसेनो थाबनो माने गाज्रि जानाय नङा आरोना नोङो मोजाङै सलायब्ला होमब्लासो मोजां माने सम थागोन आरोना गारिया बेखायनो गाइस गावनि गारिखौ गासैबो अननांगौ आरो गाइस मोजाङै सलायनांगौ गाइस गारिखौ मिथिबायना गाइस जोंना खायसे मानसिफ्रा लोंना जानानै मार डेन्जार सलायखायोना बिदि सलायद्राय नाङा माने जिफोर जायगायाव माने एसे होनो हागोन साखावनो हागोन बेफोर जायगायावसो हो खालि जायगा कनफिडेन्स लानानै हो गाइस जेरै मेरै जायगाफोराव सोरनोबा मानसिनो देखायनानै गाइस साखाव लांनाङा गाइस मायबा मोनसे जानायनि बहुत चान्स थायो जानो नाङाथों आं फोरमायदों गाइस ओमफ्राय गाइस गारि लानायफोरखौ आंनि उन्दै ब्र'फोरखौ मोनसे खोथा खावलायगोन गाइस आङो माने दानि जुगनि उन्दै गथ'फोरखौ बहुत माने हेभि सुपार बाइक बिदि गारि लानाय नुदों आरोना आइ आफायाबो अननानै जोंनि बे सेंबां माने गारिखौ अननानै होयो गाइस नोंथांमोनासो बुजिनांगौ गाइस गारिखौ मा फैसा इनकाम खालामना माब्रै फैसा लाबोना फैनानै गारिखौ लानो हाखो बेखौ गाइस सान ओमफ्राय गारिखौ एसे अननांगौ आरो गावखौबो गावनि लाइफखौबो नायनांगौ गाइस आरो बिदिनो गारिफोरखौ मोजाङै सालायनांगौ गाइस माने जोंहा आइ आफामोनाबो अननाय दोङो मानो बिदिनो रावाबो जानो नाङाथो गाइस बहुत बिदिनो जोंना गारि लानानै एक्सिडेन्ट जाना बहुत उन्दै गथ' गाइस गोमालांदों गाइस माने एक्सिडेन्ट जाना थैदों मादों बिदि जादों ओमफ्राय बहुत बिमा बिफाया दुखु मोनो आइ आफाया बेखायनो गारिफोरखौ मोजाङै सलायनांगौ गाइस जाहाथे रावबो एख' जाया कनफिडेन्सआव सलाय आरो गाइस
ग्लब्स हेलमेट गाइस लानानै सलाय आरोना जेखि जाया सलायबाबो एकदम कम्पालसरि गाइस हेलमेटखौ नांथारगौ गाइस ओंखायनो हेलमेटखौ लाखाथारनानै सलायबानो जाबाय बे खोथा खावलाय गाइस नोंथांमोना जेरावखि थांबोलाबाबो प्रग्राम नायनो हरावहाय लोंना जाना गाइस जेरै मेरै दा सलायसै गाइस गारिखौ मानोना मोजांनि थाखाय बुंदों गाइस नोंथांमोना आइ आफाया अननानै एथ' मोजां दामि गारि होदों हेभि गारि लादों जायफोरा गारि मोनदों आरोना इसोरखौ खावलायदों गाइस नोंथांमोना गाइस बेरायनो थांबोला प्रग्रामफोर हराव नायनो थांबोला गाइस लोंनानै अभार लोंनानै गाइस इदि माने गारिफोरखौ साखावलाङा गाइस रिकुवेस्ट खालामदों गाइस नोंथांफोरखौ मोजांनि थाखाय बुंदो इदिनो जोंना बहुत लोगो पुजा नायनो बेरायनो थांनायावहाय माने बहुत इदि एक्सिडेन्ट जालाबायना थैदो मादो बहुत खोनादों हामा नांदों गावखौनो जोंनि लोगोफोरानो बहुत इदि जालांदों गाइस नोंथांमोनखौ जाय गारि दं बा सलायो गाइस नोंथांमोना गारिखौ एसे मोजाङै सलाय आइ आफाखौबो साननानै एसे लोगोसे सलायबानो जाबाय गाइस बेखौनो आं खावलायो गाइस नोंथांमोनखौ दानि जुगनि सेंग्राफोरखौ उन्दैफोरखौ बा जोंफोरखौबो आं गावबो बहुत आंबो गाइस बहुत केयार खालामनानै बहुत कनफिडेन्सआव गाइस गारिखौ सलायो आं गाइस आइ आफाखौबो साननांगोन बिदिनो जानला मेनला गारिफोरखौ सलायलाया माबा मोनसे जाबा बहुत दुखु मोनगोन आइ आफाया बेखायनो नोंथांमोनाबो गाइस एसे साननांगौ आइ आफाखौ लानानै ओमफ्राय गारिखौ जानला मोनला दा सलायसै गाइस लोंनानै प्रग्राम नायनो थांनायफोराव गाइस एकदम रिक्सि सालायबानो जाबाय हेलमेट लानानै गोसा सलायनाङा गाइस मोजाङै थांदो लोंदो जादोब्लाबो एसे मोजाङैनो जाहाथे न'आव मोनफैयो आरोना आरो बिदिनो अभार कन्ट्रल लोंलायनाङा मोनसे जायगायाव दाबसे जायगायाव थांबोला गाइस नोंथांमोना एसे माइन्डआव लाखिनांगौ गाइस गोजानाव प्रग्राम नायनो फैदो होननानै आरो माने अभार लोंनाङा मानो थांफिननोबो नांगोन बे खोथाखौबो नों साननांगोन गाइस आं नोंथांमोनखौ गाइस अननानै बेखौनो आं माने फोरमायो आरोना गाइस ओमफ्राय गाइस नोंथांमोना बिदिनो जागा लाना जागा एसे होबानो जाबाय सलायनोथ' गुसु जाखायो गोसा सलायनाया एसे मोजाङानो बेलेग लाखि सलायनाय गोसा सलायनाया एसे डिफारेन्ट दङ गाइस थेवबो जागा लानासो गाइस होनांगौ आरोना गोसा सलायनांगौ अब्ला नों खायसेफोरा इमारजेन्सि खामानि थायो जरुर थाङो कनफिडेन्सआव सलाय खामानि गोसा दं आरो खामानि इमारजेन्सि खामानि दं होननाबो माने नाय आरो जि जायगायाव होनो हायो स्पिड इखौसो अब्लासो होनांगो इमारजेन्सि थाब्लाबो जायगा नायालासे माने गोसा सलायना थांबाबो जाया ओमफ्रायथ' आरो खायसे ओरैनो इमारजेन्सि खामानि गैयाब्लाबो बिदिनो न'निफ्राय ओंखारना फैयो बेरायनो गोसा सलायो मायो बिदि एसे गाइस जि जायगायाव माने साखावनो हानाय बा गोसा सलायनो हानाय जायगायावसो सलायनांगौ गाइस आरो मालायफोरनो बा बिदि दिखायलांनाय बा सकफोराव मानसि थासोगारो बेफोराव गाइस बिदि गोसा सलायलायनाङा गाइस मालायाथ' माबा जागोन ओमफ्राय नोंथां माबा मोनसे जानायनि चान्स थागोन गाइस नोंथांमोना बुंनायनि गाज्रि मोननाङा गाइस नोंथांमोनखौ जायफोर फंबाय आंखौ बिदा होनना साननानै मानिबानो जाबाय खोथाखौ बहुत खामानि होगोन गाइस आरो खोथाया बहुत माने इम्पर्टेन्स खोथा गाइस दानि जुगावहाय नोंसोरनो साननानै एसे गारिफोरखौ गाइस बिदिनो गावबा गावनि गारिखौ गाइस मोजाङै सालाय गाइस बेखौनो आङो खावलाय नोंथांमोनखौ आं बिदि बुंनाय लोगोसे गाइस आंनि नै बे गारिनि बागै आं एसे फोरमायदों गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय जुदि गोदानब्ला गाइस नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गाइस ओमफ्राय बिदिनो आङो बिदिनो ब्लगिं लाबोयो माने जायगाफोर दिखायो गाइस ओमफ्राय प्लेस एक्सप्लर खालामो गाइस नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन बिदिनो आरो जुदि गाइस आगोलनि चेनेल आंनि आगोलनो जाय फ्रेन्ड्सफोरा गाइस आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखानायमोनब्ला शेयार खालाम गाइस लाइक खालाम बिदिनो गाइस स' गाइस दिनैनि भिडिअखौ गाइस बेखिनियावनो आं फोजोबनि भिडिअखौ जुदि मोजां मोनब्ला गाइस अनला लाइक शेयार खालामबानो जाबाय गाइस फ्रेन्ड्सफोरनो जेखि जाया गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो आङो माने फोजोबनो नागिरबाय स' गाइस बाय बाय लाभ इउ अल गाइस